आं दायो दङ बे समावहा नं 70 माजबाद समस्थियावहा दायो जोङो बे समावहा चिफ कनभेनर बिथां गजेन हारियार बिथांनिसिम जोङो मोनसे जों बे दिनैनि बे बिसायख'थि एबा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै जों माखासे सोंलु सोंनो सानदों। बे समावहा जोंनि बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायबाय। बे समाव नोंथांमोना नं 70 माजबाद इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै दिनै माबोरै सोलिबाय थादों माने? खुलुमबाय। गिबियाव नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोरबोनिफ्राय इउपिपिएल हान्जानि जानानै हामलायनाय बावहरग्रोबाय। दायो आङो 70 नं माजबाद बिधान सभा समस्थिनि बिसायख'थि सामलाय आफादनि गाहाय हांख्रायगिरि हिसाबै चिफ कनभेनर हिसाबै आं जिथु बिबान मोनदों, बे बिबान मोननायनि उनाव जों फिल्डआव गिदिंदों। फिल्डआव गिदिंनानै नुबाय जे जोंनि इउपिपिएल हान्जानि फारसे रायजो राजानि गोबां जिथु उत्साह उद्दीपना गोसो दुंखांनायखौ नुनो मोन्दों। जों ओरैबायदि बिजाथि मोन्दों, जाय बिजाथियानोखि सासे सेंग्रा बिजाथि, जाय बिजाथिया समाजनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनो हागोन। दा बेबायदि बिजाथि जों मोन्दों। आथिखालाव जों फिल्डआव गिदिंनानै नुदों जे जोंनि माजबाद समस्थियाव दासिम 9 बिजाथि गसंदों। रेजिस्टार मोनसे राजनितिक हान्जा हिसाबै इउपिपिएल, बिजेपि आरो बिपिएफ, बाखि ओरैनो रायजर दलनिबो दं आरो बेनिफ्राय जातीय परिषदनिबो दं, बेनिफ्राय निर्दलीयबो दं, गासै 9। बिनि गेजेराव तिनिकनिया मोनथाम खनानि मोनसे माबा जागोन, बादायलायनाय जागोन बेवहाय, जेरै इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ। दिनैनि तारिखाव खिन्थु बिपिएफनि अबस्थाया खुब गाज्रि। मानो होनना बुङोब्ला बिपिएफ हान्जानि गोबां मावथिफ्रा इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। दाख्लै दिलु शर्मा बिपिएफनि नेहाथारि, लोगोसे दायो माजबाद समस्थियाव जों नुदों दिनैबो जोंहा जयनिं दङ। बिपिएफनि माखासे मानसिफ्रा दिनैबो इउपिपिएलआव जयेन जागोन। बिथां रतेन्द्र दैमारिखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जानि जिथु हाबाफारि, इउपिपिएल हान्जानि जिथु आदर्श नितिखौ मोजां मोननानै बिपिएफनि मानसिफ्रा लोब लोगोसे बिजेपिनि मानसिफ्राबो जयेन जादों। मैया जों अरां हालामनि रौमारि गामियाव जों मिथिं खुंदोंमोन। बेवहाय बिजेपिनि गोबां मानसिफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों। बे हिसाबै जों नुनो मोन्दों दिनैनि तारिखाव इउपिपिएल हान्जानि बिथां रतेन्द्र दैमारि बिथाङा देरहागोन, देरहानायनि लामायाव दङ। जों बुंनांगोन जोंहा बिजेपि, इउपिपिएल आरो बेनिफ्राय जिएसपि मोनथामजों बिटिसिआव जोंहा सरकार दङ, मोनसे मिलिजुलि सरकार। आसामावबो मिलिजुलि सरकार फैगोन, जों बेखौ मिन्थिगौ। थेवब्लाबो मिलिजुलि सरकार थानायनि उनावबो माजबादाव जों बन्धुत्वपुर्ण जों खेला गेलेदों। बन्धुत्वपुर्णनि ओंथिया बे नङा जे बेवहाय सोरखौबा फेजेननो बा सोरखौबा माबानो थाखायल' नङा, जों देरहानायनि थांखि लानानैसो जों गेलेदों। दिनैनि तारिखाव जोंनि बर'फोरनिफ्राय 70% जों इउपिपिएलआ मोनगोन, बा मुसलमानफोरनिफ्राय जों 70% मोनगोन। आरो गुबुन हान्जा माजबादनि बिजेपि हान्जा हिसाबै रायजोफ्रा गाज्रि बुङाखैब्लाबो जितु किसानखौ बिजेपिनि बिजाथि जितु किसानखौ माजबाद हालामाव, माजबाद समस्थियाव दिनै बिथांखौ गनायनानै लानायखौ नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव जाति धर्म निर्बिखेखे गासै धोरोमारि रावारि मानसिफ्रा, हारिनि मानसिफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ जों नुदों। बेनिखायनो जोंनि बिजाथि रतेन्द्र कुमार दैमारिया देरहागोन, बे रोखा जानानै दङ। बे समावहा बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा गाव देरहागोनखौ रोखा बुंदों आरो बिथांनि सायाव नाथाय गोबां दैदेनगिरिफ्रा, इउपिपिएल दैदेनगिरिफ्रा जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों। दा बिनि बागै मा बुंनो सानो? सरन बर'आ जाख्ल'नाय बा सरन बर'आ खामानि मावनाय मावैनि सायावहा बेखौ रायजो राजा मोनथिखासै। दिनैनि तारिखाव बर' समाजाव सरन बर'आ जेरैबायदि जायगा मोननांगौ बेखिनिखौ मोनाखै। फारसेथिं गुबुन हारिनि गुबुन ओनसोलाव जों नायदों, सरन बर'आ जेरैबायदि खामानि दिन्थिनांगौमोन बिदि दिन्थियाखै। माखासे ओरैबायदि जायगा जों मोनदांदों बा नुहैदों, ओरैबायदि जों माने अभिजुग मोन्दों जों, सरन बर'आ गामियाव बे 5 बोसोराव खुनु गामियाव हाबाखै होननानै जों बिदि अभिजुग मोन्दों आरोखि। बेनिखायनो बे समावहा बिपिएफ, कंग्रेस, एजिपि मोनसे महाजोत जादों। बेयाव मायाबाफोर इउपिपिएलखौ एफेक्ट खालामगोन नामा? बेथ' बिपिएफ, कंग्रेस आरो इउडिएफनि जिथु महाजोतआ महाजोत जानानै थागोन बियो। मानो होनना बुंबा बे मोनसे देबोर दिनैनि तारिखाव
जों नायदों कंग्रेस हान्जानि मानसिफ्रा BPFनो गले गले फानजानायाव कंग्रेस हान्जानि मावथिफ्रा दिनैनि थारिखआव BPFखौ समर्थन खालामाखै एबा सरन बर'नि जानानै खामानि मावाखै मावनायबो नङा दा बे हिसाबै आरो बेखौबो जों बुंनांगोन दिनैनि तारिखाव कंग्रेसा लाथिख' जानानै दङ कंग्रेसा लाथिख' जानानै दङ बे लाथिख'जों दिनै BPFआ लाथिख' जानो थांगासिनो दङ बे मोननै लाथिख'जों गिदिर मोनसे लाथिख' जागोनखौसो जों नुनो मोन्दों आरोखि बे समाव बर'नि गेजेरावहा 2020 मायथाइनि 27 खालारावहा हाथियारजों दावबायनायखौ सावरायनानै एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय नाथाय आथिखालाव गोदान NLFB होनाय मोनसे जोनोम जादों बेयावहा मा बुंनो सानदा बे बाथ्राखौ बेयो दुखुनि बाथ्रा दिनै बोसोरसेल' जादों बोसोरसे जाबाय रादाय जानाया बोसोरसे माबादों जाबाय दा बे समावनो गासै जेंनाखौ सुस्रांनाया गोरलै नङा आथिखालावहा जों जिथु पिस एकर्ड शान्ति जिथु सुक्ति जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों गोबां अनुस्थान प्रतिष्ठान लोगोसे माहारि दानायनि जिथु खाबुफोर मोन्दों माहारि दानायनि जिथु जों रादाय मोन्दों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा बे बुब्लियावहा नंगौ NDFBनि मानसिफोरखौ जों हंस्थापन होनांगौ हंस्थापन होनांगौनि बेलायाव जोंहाबो गोख्रों दाबि दं नाथाय आथिखालाव कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सनानो लेट जानायलाय आरो इलेक्सननि उनावबो सरकार दानायाव जिथु माबा जाबाय जेंना नुजाबाय दा बे हिसाबै बे हाखु दाखु बे दास मोननै मोनथामनि गेजेरावहा NDFBखौ हंस्थापन होजोबनांगौ होननानै बुंनाया बेयाव बेसेबां माने साननो गोनां बाथ्रा कि रावबो इसेबां समै जेंना सुस्रांनो हाया बिनिखाय गोदान आफाद दानायखौ आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों बेबायदि हरखाबै बेबायदि थांखि लानाया आसलते गनायथाव जायाखै बिथांमोनखौ हांख्रायदों जे जाथिखौ जौगाहोनो थाखाय जों जौहैनो गणतान्त्रिक भाबै खामानि मावलांनो बिथांमोना जोंनि माहारियारि जिथु स्ट्रिम नेसनेलिज्म जिथु स्ट्रिम बेवहाय फैफिननानै जोंनि हारिखौ जौगालांनायनि थाखाय ज'है गोजोनै खामानि मावलांनो आवगायबोनायखौसो आं खावलायनो लुबैदों बे समाव आरोबाव जों सोंथि सोंनो थांदों बिथाङानो जाहैबाय रौता ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि दा बिथाङा दिनैनि समाव माबायदिहै नं 70 रौता समस्तिया माबोरै माजबाद समस्तिया माबोरै सोलिगासिनो दं बिथांसिम जों रोखा मिथिनो लानि दा आथिखालावहा नोंथांमोननि बे नं 70 माजबाद समस्तिया माबोरैहै गोख्रों जाना दं UPPL हान्जाया 70 नং মাজবাদ বিধানসভা সমষ্টিৰ বৰ্তমান আমাৰ UPPL দলৰ স্থিতি বৰ সবল আছে আজিৰ তাৰিখত আমি ৰতেন্দ্ৰ দৈমাৰীক আমি জিকাই নিয়াৰ কাৰণে আমি প্ৰস্তুতি হৈছোঁ আৰু তেখেতে আমি বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰাব পাৰিম আৰু এইখিনিতে মই সকলো মাজবাদ বিধানসভা সমষ্টিৰ ভোটাৰসকলক মই আহ্বান কৰিছোঁ যে বিটিআৰৰ শান্তি প্ৰগতি সম উন্নয়ন সম অধিকাৰৰ বাবে আৰু একবাৰ সকলোৱে যাতে আমাৰ UPPL দলৰ যি প্ৰতীক ট্ৰেক্টৰৰ ছবি এই ট্ৰেক্টৰৰ ছবি সকলোকে মই ভোট দি আমাৰ UPPL দলৰ প্ৰাৰ্থীসকলক জয়যুক্ত কৰাই অনাগত দিনবোৰত BTC সমগ্ৰ উন্নয়নৰ আৰু BTR চুক্তিৰ যি দফাসমূহ এই দফাসমূহ বাস্তৱ ৰূপায়িত কৰাত যাতে সহায় কৰে মই সকলোকে ৰৌতা ব্লক কমিটি UPPL তৰফৰ পৰা অনুৰোধ জনালোঁ